हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो गोनां जालायबाय बायद'आव मानसिफोरा आंखौ मा सानो जेनेबा आं नोंनि मा खालामदों नोंसोरनि आं मा खालामदों आंसो भिडिअ खालामदों आंसो खस्थ' खालामदों आंसो मानो मेगन सानांगौ बेयावलाय मानो मेगन सानांगौ आंनि सेम टु सेम फेसबुकनि प्रफाइल बायदियै गासैखौबो आं नोंसोरनाव फिन खेब बरायनाय जासिहरबाय लोगोफोर रायलाय जाबाय मानो आरो भाइराल खालामबाय थाबोनांगोन ना ओमफ्राय गासैबोथ' भाइराल खालामगासिनो जों नोंल' नङा आंबो नङा गेदेर गेदेर निउस चेनेलफोराबो होगासिनो बिथां एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि भिडिअ ओमफ्राय भुमिकाया मोनसे फायार होगोन होननानै फेसबुकावहाय पस्ट खालामहरदोंमोन गासिबो नुवाखै जानांगौ आरो नुदोंबो जानांगौ थ' नों स्क्रिनाव नुदों नोंथांमोना नायलां ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर मानोना जों बर'जों बर' मानो बिदि खालामलायो आरोना अनलायना थानांगौ गासैबो बिदा बिनानाव बिब' बिनानाव हिसाबैफोरै अनलायना थानांगौ गासैबो एन्टारटेनमेन्ट खालामजायो खानसे खाननै खिन्थु सानफ्रोमबो खालामजाया आरोना आरो बिदि फट'फोरखौ गाज्रि एन्टारटेनमेन्ट खालामजाया नों एदावनानै माबा मिम्स खालामजायो खिन्थु बिदि ड्रेस बोखारनानै खालामजाया एसे मान सनमाननि बाथ्रा दङ ना लोगोफोर ओमफ्राय बिदि गासैबो खालामगासिनो आरोना थ' नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ आरो नै स्क्रिनावबो होना होदों नोंथांमोना नायलां ओमफ्राय भुमिकाया मोनसे पस्ट खालामहरखादो फेसबुकाव माबा फायार होगोन माबा पुलिस केस होगोन होननानै बुंहरदो ओमफ्राय नोंथांमोनाथ' निउसफोराव नुखाबाय जानांगौ माने एन्टारटेनमेन्ट आरो भुमिकानिल' आरोना भिडिअफोरा दा मैया दाख्लैनिफ्रायनो दिननि लागायबो सोलिगासिनो नुगासिनो दङ बिनिनो माबा माबि ओंखारलाबायदोंमोन सर्ट मुभि माबा मुभि नोंथांमोना नुखादो चेनेलनि नामखौ बुंथ'ला ओमफ्राय अनलायना थानांगौलै बिदि खालामबाय थानांला आरोना माने जों बिदा बिनानाव हिसाबै अनलायना था बर'जों बर' आरो बिदि मानो खालामलायो गोरोन्थिया सोरनिया जाया सानसेबाबो गोरोन्थिया जाखायो गासैनाबो बेयाव निमाहा होनायासो बिराद गिदिर बाथ्रा अनलायना थानायासो बिराद गिदिर बाथ्रा थ' अनलायना थानांगौ आरोना बिदि खालामनांला आसोलफोर ब्रादारमोन मिम्स बानायनांला सेराथ' भिडिअआ जाखाबाय ओमफ्राय मिम्सबो बानाय जायो बाट बिदि गाज्रि फट' एबा माबा माबि बिदि खालामजाया एसे प्रब्लेम जायो फेमिलिया गासैनियाबो थायो बे भुमिकानियाबो फेमिलि दोङो जिमान गाज्रियानो मोन्थों मानसिफोरा खिन्थु 100%नि भितराव 10%बाबो अननाय थानांगौलै मानसिखौ नों बेखौ नायनो बादो खिन्थु एसेबाबो अननाय थानांगौ 100%नि भितराव 100% गाज्रि मोनना थानाङा रावखौबो एसे अननाय थानांगौ मा बुंनो आरोना बिनियाबोथ' फेमिलि दोङो एन्टारटेननायाबो फेमिलि दोङो जोंनियाबो फेमिलि दोङो बेनिखायनो न'नि हिसाबै अनलायना थानांगौ लोगोफोर भाइराल खालामनांगौ दे एसे अननानै अनदो आरोना बेखौबो 100% भितराव 100% हिंसा एबा दुखु मोनना थाना मा जानो 10%बाबोथ' अननांगौ ना मानसिखौ बयबो मानसि बर' मानसि नङा होमबा आरो आंनि बुंनायफोरावबो गाज्रि मोननाङा ब्रादारमोन कमेन्टआव फोरमायना नोंथांमोना एन्टारटेनमेन्टखौ सानफ्रामबो खालामजाया आरोना नोंना माबा मोनसे गोरोन्थि जादों नों साननै मिम्स बानाय अनलि साननै बा सानथाम मिम्स बानाय खिन्थु बिदि फट'फोराव गाज्रि बानायनाय गाज्रि मोननाय जायोना बन्धुफोर बिदि बानायनाङा आरोना आं बानायग्राखौ बुंदो आरोना आं गासैखौबो बुङाखै गाज्रि मोननाङा ब्रादार सोरबा बानायदोंमोनबा बिदि फट'फोरखौ बानायनाङा आरोना मिम्सखौथ' बानाय जाखायो ओमफ्राय भुमिकाया लाजिनायाथ' लाजिखाबाय बियो नोंथांमोना ससियेल मिडियाफोराव नुखाबाय बिथांखौथ' बिराद शेयार खालामबाय दोङो एन्टारटेनमेन्टआबोथ' लाजिखाबाय बिथांमोननि भिडिअखौ गावसोरनोबोथ' नायखायो जेरै ससियेल मिडियाफोरावथ' भाइराल जागासिनो गासैनिबो चेनेलाव दा इउटुब चेनेलावबो ओमफ्राय फेसबुकफोरावबो नुगासिनो दङ आरोना ओमफ्राय बिदिखौ माने खयज' हाया आरोना रावबो सैया होननाय बायदियानो जायो मानोना फट' नों मिम्सखौथ' बेलेग बानाय जायो खिन्थु बिदि ड्रेस बोखारनानै माबा बोखारनानै एसे गाज्रि जायो मानोना बिथांनाबो फेमिलि दोङो बिथांनाबो रायजो संसार जानायनि बाथ्रा दोङो ओमफ्राय बिथाङाबो एसे लाजिनाय दोङो बिथाङाबो मानसिसो दा बेबायदिनो जायो आरोना लोगोफोर दा नोंथांमोननि सिङाव खावलायहरनाय माने बेबायदिखौ खालामथारनांला दा मिम्सआथ' बानायखाबाय साननै सानथाम जाबाय बिथांमोननिबो जोबोद
मिनिगोनसो ना गाबगोनसो ना रागा जोंगोनसो बेबायदि भिडिअ नुगासिनो माने ससियेल मिडियाफोराव ओमफ्राय बेबायदि फट'खौ खालामथारनांला जाबाय जोब्बाय आरोना ओमफ्राय इन्टारटेनमेन्टआ मोनसे भिडिअ लाबोगोन बायदि मोन्दों आङो बेनि क्लियारिफिकेसन जितु फट'नि थाखायनो गोबां दावराव जाना थांबाय हौवा हिन्जाव आरो भुमिकाजों साथामनि लोगोआवनो मिम्सबो बानायनो थांबाय ओमफ्राय बिनिनो भिडिअ फैगोन नोंथांमोना नेनानै थादो जुदि भिडिअ फैयोबा आं ससे क्लिपाव देखायगोनखि आरोना ओमफ्राय बिदिनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर ओमफ्राय जोबना थांबाय बे भिडिअखौ बाराद्राय भाइरेलबो खालामनांला लोगोफोर बिदि होननाय बायदिनो जायो माने मानसिया मोजां खामानि मावबा मालाबाबो शेयार जाया नों जुदि मोजां खामानि मावबा बेखौ मालाबाबो ससियेल मिडियायाव शेयार खालामनो होआ दा जेरै भाइरेल भिडिअ जादों बेखौ मानो साननै सानथामहालागै शेयार खालामदो मोजां खामानि मावबा मानो बिदि शेयार जाया बे बाथ्राया जायोखि आरोना मानसिया मोजां खामानि मावबा रावबो नाया जुदि गाज्रि एसे गाज्रि खामानि मावबानो बेखौ 100% शेयार खालामगोन 100% नायगोन बेबायदि आरोना बाथ्राया बेखौ बिराद साननो गोनां आंखि आरोना बिराद साननो गोनां मानसिफोरा थ' मोजां खामानिखौ मानो मावा 100%नि भितराव 10%आबो मावाखोमा मोजां खामानिबा खिन्थु गाज्रि खामानियाव 100%नि भितराव 100%आ खामानि मावगोन जेरै शेयार खालामगोन ससियेल मिडियायाव बुखिगोन बेबायदिनो जायो आरोना थ' गाज्रि मोननाङा लोगोफोर सोरखौबा लानानै बुङाखै रावखौबो लानानै बुङाखै ससियेल मिडियायाव जि बुस्थुखौ नुदो बेखौ बुंदो थ' मा बुंनो आरोना जोंबोथ' बाराद्राय बुंनोबो हाया सोरबा सोरबा गाज्रिबो मोननो हागौ थ' गाज्रि मोननायनिथ' बाथ्रा नङा जेबो ना थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर आरो नोंथांमोननि खबरा मा खबर आंनो फोरमायहरदो